हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आरएस अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नै जों दा नागारजुलि बाजाराव थांगासिनो आरोना एसे दुर्गा फुजानि शपिं खालामनो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला। ओमफ्राय नै बेहाय फुटबल खेला जागासिनो आरोना लास्ट फाइनाला सेप्तेम्बरनि 7 तारिखै। नै जों दा बाजार मोनफैबाय। ओमफ्राय नै बाजाराव जा हाब्रु जादों थाबायनोनो हायाखै जों। ओमफ्राय मंगलबार खालि बाजारा एसेबां गिदिर जायामोन। ओमफ्राय दा दुर्गा फुजा खाथि मोनफैबाय नालाय बाजारा दिनै एसे गिदिर जादों। ओमफ्राय मानसिफोरबो जासोदों। ओमफ्राय नै हाब्रुआनो जा डिस्टार्ब होदों जोंखौ। मार हाब्रु जादों अखा हानानै। फुङाव अखा हादोंमोन नालाय जोंनिथिं। Ôi bị ra được. Sandal बायग्राफोरा जियासो सिनदांखो ओइ बायनानै ना साइकेल सेन्देलखौ मोजां नुसोदोंमोन ओमफ्राय नों सला लाला नांगिरो खिन्थु ओइ तो पैसे देखो 300 টাকা 300 নাই কি এই 300 ओमफ्राय नै दुर्गा फुजानि पेन्डेल सोंबाय। जोंना नागारजुलि फुजाया बेयावनो जायो दुर्गा फुजाया। ओमफ्राय नै दख'नाफोरा जा मोजांमोन। आंथ' बाजाराव थांबा गासैखौबो लागोन बायदि जायो। माबे मोनसेखौ लागोन हमनोनो हाया आङो। नै ओंखाम उखैना जाथारलासोमोन। ओमफ्राय हटेलाव हाबनानै चावमिन एसे जाबाय आरो। ओंखाम उखैना थानो हालामोन। फुङावबो ओंखाम जालाङाखै नालाय।
भिडिअ खालामनो थांगोन सायाव नै दुर्गा फुजानि पेन्डेल खाबाय गेटआ बेयावनो जायो जोंना मोनफैबाय आङो न'आव दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय बाजाराव बिराद मानसिमोन नालाय ओंखायनो बारा भिडिअ लानो हादिया आङो ओमफ्राय दा आं बाजारनिफ्राय मा लाबोखो नोंथांमोननो देखायनोसै आं एसे नै दखना माबायदि मोनदों जों आइनि बियो दखनाया जों आइनि आरो आइनि थाखाय लाबोदो नायनो हागोन बेबायदि आरो आगरा ओमफ्राय लरेन्स गोजा आरो गासिबो ना माबायदि मोनदों ओमफ्राय नै बेबो दखना नै जोङो बेबायदि दोङो माबायदि दंखोथाय दखनाखौ नै जोङो बेबायदि दोङो माबायदि नुदों नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहर दखनाया हिपसेया नै इदि आरोना रेगे रेगां नंगौना नुवाखैबा बे गांसेया बेनो दिनैनि बाजार खालामनाया आंनिया बेसेबाङानोमोन ओमफ्राय लोगोफोरा खालामदों आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेट थाङो